बे हरदोहाय ओमफ्राय जेरावबो थांनांगौ खामानि गैखाया दा गैया अबाय थांनोब्रा आं दाना न'निफ्रायनो गोजान थांनो बाखाबाय दासो लाइनाव फैहांदों दुस्थ'आ एबारसो आंनि खिथुखौनो नागारनो हायि बायदि जादों नैहाय बै रमायना मोनाव दाउ आदि हरनाया बेमार जाजोब्बायनो माथाम गोलैदोंनो दा लायदोहाय नोङो हारसिङै थांनो बायोलां सानजों थांसैब्रा बोरै थांनो आंलाय एफा गोजानलाय हाबाब गामियावनो गोजान मोनलायबाय नोंहा आगानैसो सोरबानो मोननायखौनो होमबाबोलै आं हारसिं थांनो बायो सानजों थांसैब्रा देहाय दे दामानि नोंहा आंनि खिथुखौनो नागारथारा ओरैनोबा दे एसे सेरना हरदो दे आयै माबा साइसनिफ्राय साइससिनसो नुलायलांबायब्रा आं नोंखौ गारनानैनो दाबसेयाव थांनो बानायनाय मोनग्रा जाबाय आङो जेरावखि थाङा खिबुसो थांफानो लुगैयो लानांगौ नामा दे लानांला फैद' मा दाबो जाखो जाबायब्रा नै ओइ लादुराखौबो लांफासै नामा हाब थाङाथाय फाग्ला बिसिनि खिबुखौ नागारला दाना र' फन हरनां नै जासा हरदों नै नोंनो हमदो ना न'आव रायलायदो नोंनो हमनानै रायलायहरदो दे होमबालाय औ जासा माबि नै नोंसो लादुरा गैया दङ नै खामानि मावफागासिनो आंजों जों लादुराखौसो मोनसे जायगायाव लांफानो नागिरदोंमोनलै थांगोन ना थाङाथाय मानसियानो न'खौनो गारनानै थाङा दासान्दि लादुराखौ गावजों खिबु खारफाबाय थानायनि मुलिसो खोनामाखौब्रा नोंलाय नङाहाय आवसावफोर आंहालाय मानो बिदि खालामलाबायनांगौ जाखो माथो दासान्दि लामा सामा जेरावबो लोगो मोनथारा माथो आसलखौ मानसियानो मा जादोंथाय न' खाथियाव थांनो थिनबाबो थांथाराखै दासान्दि आंजोंसो खिथु जासा बबा बेरायनो थांनो नागिरदों नामाब्रा आं हले बिदियाव गैलालै हाब हिनजावखौ गावखौल' लादों बायदि मोनखो नामाखौब्रा नोंलाय मोनसे जायगायाव थांनांगौमोनलै संसार जानाय मानसि संसार जानायाव गोसो होबायलै आं दाना र' जों दाब्लाजों ओरै नोंसिनाव हाबलांनो थांगासिनो दं दे फैब्लानो जाबाय दे दा सालाफ्रा दुस्थ'खौनो गारथाराखै नों दाबो जाला लोंला सोबलाखौनो जि बादा होथारोमोन आं बिसोरखौ नों मालाय बेफोर हुदाखौ गारनाया बेसेबांथो गोबाव जादों आंना गोबाव जाबायथ' बिदि गाज्रि हुदाखौ गारनाया नोंनो नुखायाखै होमबा नोंजों आं खिथु बेसेबां खामानि मावफायो हा माथो बेबायदिनो जानांगौ संसार जानो ओंखारबाय जेला संसाराव गोसो होदो सातबार थैनानै उजिफिनबाबो नोंखौनो मोनफिनबाय थाथारथोंलां बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो आङो आं सानखादोंमोन बेखौ थाङा होननानै फाग्लाया बिसिजों मुलिसो होजाखो नामाखौब्रा बेलाय मा न'खौबो नागारनो हाया बिसिखौबो नागारनो हाया जाथारगोनबा बियो थौलै बिसिनि अनलायनायखौ एसे एरदावना हैनो थौ नायनि दैया लाबोद' न' हाब मोसौ बोरायाबो बिदि दै लोङालै आयै थाब थागोन मोजाङै लों दे अनलाय दे नोंसिनि अनलायनायखौ नुनानै जोंबो गोजोन मोनलायदों ना नों मोनाखै मोनदोंब्रा आंबो मोनदों फाग्ला टाइमाव सफैलै नोंसोरो हाय आंनि फिसायाबा मानो मोसौ बोराय जालाबायखो मिथिगौनानै थैलाबायबा आंहा गोदान लाथावा माथावा जायोना हाब मा आसा जाखोलै बिलाय थैजानो लुगैनाय ना अननाय जाखोब्रा बिलाय आवबा माबेबा बुंथावै खोथाखौ बुंलाबायनानै आंहासो दा फिसाया दुखु मोनलाबायगोन जेबो नङा बे मावनो दांनो रोङै मानसिखौलाय थैबाबो मेरला ज' गोदान मोनगोन ओइ जासा आर दाब्ला नोंसोर आंखौ एरनानै होनो फैदों ना साव होनो फैदोंब्रा हाब लादुराना जंखायनायखौनो सिरिया सानथारलायबाय आरो जंखायनाय
मिन्थिखायोला आं नोंसोर सानैखौ जों सानै बिसि फिसाय अनलायनायखौ नायनो हाया हाया जानानै दंखायो नोंसोर सानैया हाब नोंसोर सानैल' अनलायग्रा बायदि बोरै नायनो हाया जानांगौ जोंलाय फाग्लाफ्रा गावसोरबो हिनजाव लाबानो जासै मालायनि अनलायनाय मालायनि संसार जानायाव जंखायलाबाय थायो दाना हाबा लाजायो बे सोखो मोखो मुलुगाव 120 जन सिख्लाफोरखौ आं फाग्लि खालामगोन आरो 121 जन नाम्बार जाब्लासो आं हाबा लागोन आयौ नोंना राबननिफ्राय एसे बांसिनबावसो माथो मानसिखौनो हिनजाव सुरिरि नुखायो हाखागोनलै नोङो फाग्ला हायोबोलै गावनिखौल' नङा मालायनिखौबो रायलायनानै होनो हायो बियो माथो नों मालाय बेखौ मोनगौमोन आं रायलायनो होआमोनबा नै फाग्ला माखौबा दायरेक्टखांसै गोदोनि बाथ्राफोरखौ दा माखौबा बुंफ्लांबा जोंहासो दा बिसि फिसाय सानैजों दाय जालायलायगोन ना सिगाङाव गावसोर सानैसो गोसथोलायोमोन नामाब्रा फाग्ला गाव गोसथो खोन्दाखौसो होफैदों नामाब्रा बिलाय आंलाय माबा सन्देह खालामदों लादुरा मामा गोनो गोथो साननाय दंब्ला बुंनानै लाखा थब्लं खोन्थाना होनसै आं बेलाय आं सानखाथारदोंमोन लाफाथिखौबो नों दाबो गोसो गोथारदोंलै जेबो गैयालै फाग्लाजों 120 जननि गेजेराव बेबो दंदां लिस्टआव ओइ दाब्ला जोंहा दासो ओरैनोबा बिसि फिसाय अननाय फुदों जानला मोनलानो सोर माब्ला जासा खामसाखौ गोसथोखो नङाबाथ' जेबो नङालै खिन्थु आं नों गोसथोगोन दा हिनजावखौ लाथारामोनलै दाबायदियाव नंगौ नङाखौ दा नोंसोर हाबा जालायखानानै बोरै खोन्थाजाबावनांगौ जाखो हाब जासा नोंसिनि फैनायनि टारगेटआ आलदाथारहाय जों सानैनि बिसि फिसाय अनलायनायनि दौलेंखौसो बस'ना होनो नागिरथारदों बिसोरो औलै खामानि गैयाबा थांदो जाबाना थां ओरैबा ओरै बेरायबाय थानोसै मालाय खामानि मावनायाव डिस्टार्ब खामानि गैया माने बे नोंनि एक्सआ हाबा जाबाय जाम्बि आयौ फाग्लाया हाबा जाबाय आरो अबेनि हिनजावालाय आंखौ लायाब्ला हिनजाव लायासो होनलायलायदोंमोन बियो थैनोसो होनलायलायथारदोंमोन दा हनै बिनिनो रिसिपसन दं नालाय नोंखौबो लेंहरफादों बेखौनो जायो ना मायो होननानै खोन्थाफैनाय जादों नोंहाबो एक्स वाइ दंलायलायबावो आरो गोदो हाइ स्कुल फरायनायाव गोसोथोनायसोमोनहाय जाम्बा जेबो साननाङा ओमफ्राय मा थांना मायो ओमफ्राय मा नोंबो थाङो आं हारसिङै हगारहरालै नोंखौ आंबो थांफायो नों थाङोब्ला है फुराना गोसोनायनि हाबाखौलाय बोरै जायो बायनो बाल आरो थांबा मालाय आं नोंखौ गालाङो नामा थाङोबा गोख्रै देलायदो नेथ'नोसै जों दसे ज' थांसै हनै थाङो ना मायो खिन्थाहरद' थाङाहां लासिंसिंनो बोरै थांबाय बायनो बाल थांला जोङो होमबालाय नों देलायदो थां ज' थांसै आं थाङालै हिनजाव थाङाबा टाइट मुलि होजानाय फाग्लालै बे मानसिया हिनजावखौ गावखौल' मोन्दों नंखौ नामाखौ रा नोंलाय मा जेराव खिथाङा हिनजावनि खिबु हिनजाव थाङाबानो थाङाब्रा बेले बेलाय जों सानैनि अनलायनायसो दा बेयाव नोंहा बुंलायनो मा मोन्थाय दं होनबाबोलै माबा जानजियाव थाबिस गान होजानाय बायदिसो मोनबाय आं नोंखौ मुलि होजाथारबायलै नोङो औलै फाग्लाखौ लोगोनिफ्राय साबसिन खालामनाया साबसिन नोंखौ खालामनो नामा ए नोंसिनि बायदिब्ला बिसि फिसाय अनलायनायाबो बिसिया फिसायखौ मुलि होनाय जायो आरो नोंसिनि बायदिब्ला जोंहा बिसि फिसाय अनलायनो मोना नोंसिनाबो बांद्रायथारदोंलै मा जेराव थाङो खिबु हिनजावखौनो नागारनो हायि बायदि गुवार गोसोनि मानसिनि अनलायनाया बिदिनो जायोलै नोंसोर अनलायनो रोङा नालाय जेबो मिन्थिया दहाय नोंसोर जोंनाव फैनो होननायनि जाहोना बेसो जों सानैनि गेजेराव हाजारखि नोंसोर नांलाय खमलाय खालामनानै होनो नाजाया मानो जों सानैनि अनलायनायनि दौलेंखौ मालाबाबो सिफायनो होनो हाया नोंसोरो मोजां नोंसोर सानैनि अनलायनाया टेपसन लाफैनांगोनलै अनलायनायनि हा बेसेबांथो लायो एडमिसना नै जासा हाबा जाहैनो फैदों नालाय हाबा जाहैदोहाय जाना मोनला दा रायलायबाय थाथासै जोंलाय थांखागोन रा थांनायनि सिगां बे मोनसे बाथ्राखौसो थांनोसै थौदो ओमफ्राय दाब्ला दाख्लैबो बे सासे हाबा जागोदाना बिसिजों खिबु थाबाय थानाय मुलि होबायनो दाना मुलिया एक्सन होनानै दुब्लानो मोदोम बुनानै आद्रि हाबा जागोदानमोन बिसियानो मुलि होबाय नालाय गावजों थाफाबाय थानायनि हायना मुलि ना मा होनो बिदिया फुरा एक्सन होखायो मोदोम बुखाजोबोनो अयनाय मोनथारोलै हा बेखौ बिदि जागोन बायदि मोनथारोलै आङो जानला मोनला अजानि मुलि लाबोना होफैबाथ' थैखागोनानो मुलि होजादोंबाथ' बारा गोबाव जोरखाला बियो लाफाथि मुलि होमारदों नामाब्रा जाम्बा मालाय जंखायलांनायखौनो नोंगौ सानलायबाय नोंहा मा मुलि होलाबायनांगौ आंलाय नोंखौलाय नङालै माबा नोंखौ दोननानै बहाबा थांनो हाया मोनगासिनो आङो आंनि अननायाबो मुलि होनाय जायोबालाय दिनैनिफ्राय अनलाहां नोंखौ नङा जोंनि अनलायनाया बेबायदिनो जुगि जुगि थांनानै थादों लाफाथि दे बेखौ खाखांनानै ओंखाम जानो फैबानो जाबाय ओंखाम खुरैनोसै आङो होमारदोंसो नामाब्रा सिरि
बिनि खिथुखौ नागारनो हाया हाया मोनमारदों। बे फाग्लाफ्राबो जि गिथाव बाथाव खोथा बुंनानै गालांबायलै। इसोर पाप नांथारगोनलै लाफाथिनो आंखौ बिदि खालामदोंब्ला।